बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 5 फेब्रुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि मदन नार्जारिनि मोदै जानानै गोमालाङो दाहा। जैस्री बर'नि थं गोमानाय गोर्बो जेथो। जनक उजिरनि नों फैफिन माब्लाबा। समेन नार्जारिनि अननायनि दौलें। क'क्राझारनि सनाजुलि नार्जारिनि दानखोमसिनि सांग्रेमा। बाक्सानि रैदोम बर'नि जावजा खन्थाइ। अबिनाश बसुमतारिनि इसोर। बिसार सिं बसुमतारिनि दिबाना। बाक्सानि बिस्वजित बसुमतारिनि सानसे नोंनिबो सम फैगोन आरो क'क्राझारनि उपेन्द्र बसुमतारिनि गोरिब सुबुंनि मोजां मोननाय खन्थाइया सेबखांजादों आरो गिरिधर ब्रह्मनि हिरिम्बा प्रफेसार सुंद' सल'आबो सेबखांजादों।